इउपिपिएलआ लासै लासैनो इन्जुरनि हाया गुगासिनो दङ आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनसिम जोङो 15,000निफ्राय 5,000आव मारै दोननो बेखौ सेस्था खालामगासिनो यथेस्थ' मोजां बावहाय खुनु सिन्था खालामनांगौ खोथा गैया बावखुंग्रियाव दिनै इउपिपिएल हिसाबै भटखौनो बिनो हाखायाखै बिथांमोना माने मदि साहाब ओमफ्राय सुबुनि मामानि नामावसो बियो माने मा होनोमोनलाय हेमन्त बिश्व शर्मानि नामावसो बियो इउपिपिएल हिसाबै भटखौनो बिनो हाखायाखै आं दिनैनि बे मुलानदुबि कमिउनिटि हलाव जानाय जयनिं प्रग्रामाव जोंनि बावखुंग्रि समस्थिनि जोबोद गोसोखौ बिराद मोजां मोनदों खारन जोंहा बालाकाटानि होननाय गामिनि गोख्रों इउपिपिएलनि कर्मि जोंनि गोदोनि एबसुनि प्रेसिडेन्ट ट्राइबेल संघनि सेक्रेटारि कालिचरन नार्जारीजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दिनै जइन जाबाय आसा खालामदों बे जइन जानायनि उनाव जोंनि बावखुंग्रियाव इउपिपिएलआ लासै लासैनो इन्जुरनि हाया गुगासिनो दङ आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनसिम जोङो 15,000निफ्राय 5,000आव मारै दोननो बेखौ सेस्था खालामगासिनो दं जइना जाबाय थागोन जेरावखि मिटिं जाया जइन जागासिनो दं आरो जाबाय थागोन खारन गेजेराव परिबर्तननि नामाव न'खर साख्रिनि नामाव गोबां मानसियानो थांनाय बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएलआव ओंखारदोंमोन दा बिथांमोना लासै लासैनो जोंनाव जइन जागासिनो दं जुदि साख्रिया मोनासै परिबर्तन जेबो जायासै जोंनि खोलाहाथ' खामानि मावखायानो खारन प्रमद बर'आ बुंदों साहानि जायगानि खामानि मावबासो जों बिटिसिआ डेभेलप जागोन होननानै होमबा जोंनि खोलाहा मा खामानि मावनो खोलाहा जेबो एमजिएनरेगाबो खामानि मावखायाखै आरो बिथांमोननि बिसिडिसिनि चेयारमेना सासे सोलायजाबाय सासेयाथ' माने सोरबा हारसा हिनजावनाव थांनानै लंपेन्ट बोखोहैग्रासो दा बेफोरबायदि मानसिखौ लानानै खामानि मावनायाव दिनै जोंनि बिटिसिनि बा बिपिएफनि कर्मिफ्रा निस्सय दुखु मोनदों आरो गोदान इउपिपिएलनि कर्मिफ्राबो जोंनाव लोब लोब हाबगासिनो दं लकसभा बिसायख'थिनि थाखाय बावखुंग्रि हिसाबै माबायदि जालांदों जों यथेस्थ' मोजां बावहाय खुनु सिन्था खालामनांगौ खोथा गैया बावखुंग्रियाव दिनै इउपिपिएल हिसाबै भटखौनो बिनो हाखायाखै बिथांमोना माने मदि साहाब ओमफ्राय सुबुनि मामानि नामावसो बियो माने मा होनोमोनलाय हेमन्त बिश्व शर्मानि नामावसो बियो इउपिपिएल हिसाबै भटखौनो बिनो हाखायाखै दा फैबाय थानाय समाव आरो इउपिपिएलआ जोंनि बावखुंग्रियाव भट बिनो थाखाय अधिकारानो जेबो गैला खारन सियाल गोथांफ्रासो ज' जादों सियाल गोथांफ्रा फैनानै गामिनि मानसिजों सावरायनो थाखाय दिनै खालि अरुण'दय स्किम माने सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव माने फर्म रानलाबायनाय बे फर्म राननायखौथ' साफा सानैयाल'सो मोनगोन गोबां मानसिया मोननाय नङा बेनिखायनो बिथांमोनखौ रिजेक्ट खालामबाय आरो बिसोरनो दिनै जोंनि बावखुंग्रि ब्लक बिपिएफआव जइन जागासिनो दं मोनसे गोजोनथाव फोसावथाय बैसागु फोरबोनि रंजाथाय समावनो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय बावखुंग्रि फोरबोआ लानानै फैदों मोनसे बादायलायनाय 11थि बावखुंग्रि खुंफुं आफादा फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों एसे राइटिं कम्पिटिशन फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बैसागु रंजाथाय फोरबोआव बावखुंग्रि फोरबोआ टुरिज्म डेभलपमेन्ट पटेंशियल इन बड'लेण्ड टपिकखौ लानानै बे एसे राइटिं कम्पिटिशनखौ खुंगोन बे कम्पिटिशनाव जायनो सेथि मासियाव देरहानो हायो बिथाङानो नोगोद 25,000 रां बान्था मोनगोन बेफोरबादिनो नैथि मासियाव जायनो देरहानो हायो बिथाङानो नोगोद 15,000 रां बान्था मोननो हागोन आरो थामथि मासियाव जायनो देरहानो हायो बेनो 10,000 रां बान्था मोनगोन बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादा बादायगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरबो होखादों बेफोर नेमखान्थिफोरनि गेजेराव दं सासे फरायसा बादायारिया 18 बोसोर बैसोनि गोजौआव कलेज एबा इउनिभार्सिटि फरायनाय जानांगोन आरो बे फरायसा बादायारिया बिटिआर ओनसोलनि जाथारनांगोन आरो बादायारिया बैसोनि फोरमान बिलाइ जेरै 10 थाखोआव फरायनाय एडमिट कार्ड एबा आधार कार्डखौ जमा होथारनांगोन फरायसा बादायारिया गावनि जानबुं नाम्बारखौबो होफानांगोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशनाव इंराजि एबा बर' रावजों 800निफ्राय 1000 सोदोब लिरनांगोन फरायसा आरो फरायसुलि बादायारिफोरनो बेखौबो मिथिहोनाय जायदि फोरमान बिलाइ जमा होनाया फैगौ 10 एप्रिलाव जोबथा जागोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशननि फिथाइखौ फैगौ 12 एप्रिलाव फोसावगोन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 9678278934 9395532495 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन